भिडिअ खालामफिननायनि जाहोना जाहैबाय एराकदao बिथां साथामा दिनै मा जानानै दङ मुंख्लं जाखो ना माखो दिनै जाया फिसाय गोमा जायो बिसोरनि गोसोआवसो दङ दिनै गबिन्दनि गोसोआवथ' जेबो थानाय नङा प्रमदनि गोसोआवथ' जेबो थानाय नङा आरो ओरैहाय भुपथ' जेबो थानाय नङा आरो गुबुन देरहानानै दङ जाया बिबान मोननानै दङ बिटिसिनि फेरेंगा मोनाथ' जेबो मिथिनाय नङा एराकदao सारनि बिसयै आं जेसेबां मिथिगौ बियो मिथिबावनायसो नङा बिथांमोना फेरेंगाया सोर हाब्राङा सोर ओमफ्राय फोजौखाङा सोर फेरेंगाया जेबो मिथिया बियो सिनाया बियो आफादाव बिथाङा ट्रेनिंबो मोनाखै गुलिबो अरनोबो मोनाखै जेबो मोनाखै ओंखायनो बे आफादनि सोमोन्दै जेबो मिथिया अनलि बियो गाद्दिल' मिथिगौ पावाराव थानो मोननांगौ बेखौल' सिनायो थेवबो जेखियानो जादोला दिनै सार एराकदao मोनहा दिनै बिथांमोननि न'खराव जा गथ'फ्रा दिनैहाय देरगुलायलांबाय दिनै बिफानि महरखौनो नुनो मोनाखै इसेल' नुनो मोनदों उन्दै समाव जा मोननाय बे समावल'सो मोनबोनाय जाखिनि आं दा सावगारि होगोन बियो लास्ट फटक लास्ट बिथाङा मोना भुटाननिफ्राय ओंखारनायमोन एराकदao सारखौ आं जेखियानो जादोला ओरैहाय बिथांमोनखौ दिनैहाय भुटानाव दङ होननानै खोनादों दिनै मुंख्लं जाखो ना जायाखै खायफाया होनदों थैबाय भुटान आर्मिया गावबाय बिखौ खायफाया बुंदों जियालावनो दङ जों सोरनिखौ हमगोन जोंनिखौ मा खालामगोन थ' बावहाय गबिन्द सार मोना दिनैहाय गावसोरनो पावाराव दङ प्रमद मोना दिनै पावारावनो दङ दिनै बिथांमोननि सरकार बिथांमोना दिनै मानो बिसोर साथामखौ खबर लानोखौ हायाखै थ' माब्रै लानाय दिनै जाखिनि जेलाव दङ बिथांमोनखौथ' दङ होननानै मिथिखाथारबाय जायहा दिनै भुटान एटेकनि सिगां भुटान अल क्लियार समाव गोमानानै थानाय थैखो ना थांखो गोथाङै दं ना गोथैयै दङ थ' बे मोनसेखौ मिथिनो लुबैयो थ' नोंथांमोना दिनै बेखिनिखौबो खामानिखौनो मानो मावाखै इनडाइरेक्टलिब्लाबो मानो खामानि मावनो हायाखै बेखौ दिनै नोंथांमोना दिनै पावाराव थानानै बेखिनि खबरखौ जुदि लानो हायाब्ला बेखिनिखौ जुदि भुटान खाथियावनो थानानैबो दिनै नोंथांमोना जुदि बेखौ जुदि खबर लानो हायाब्ला माबोरै जानो बिदिजोंलाय बिथांमोना सेक्रिफाइस खालामबाय दिनै जिउ दान होबाय गोमालांजोब्बाय दिनैहाय न'खराव खमसे खम न'खरनि मानसिनिथ' खोन्थानो हायोना जोङो बुंनोथ' हायोना मानो बुंनो हाया दिनैहाय बिथां साथामा गोमादों ना मा दिनै हाब्रां सारनि न'खरनि बिमा बिफा बिथांमोननोबोथ' जोङो दं दिनै बेखिनिखौबो नोंथांमोना मानो नागिरनानै खोन्थाना होनो हाया दिनै फोजौखां बिथांनि न'खराबो दिनै बिमा बिफा बिदा फंबाय थैखोना थांखो मा जादों गोथाङै दंना गोथैयै दङ बेखौथ' दिनैसिमबो एनडिएफबि आफाद दिनै डिसबेन्ड जागुलायलांबाय दिनैसिमबो मोजाङै खोन्थानोनो हाया मानो दिनै बर' समाजाव बर' रायजो राजानि गेजेराव समाजाव दिनैहाय मोनसे दं थैबाय होननानै बुङोब्ला मोनसे सारादु बा बायदिसिना बयनिबो न'खरावहाय मोनसे नियम निथि दङ बयनिबो हारियाव गुबुन हारिनावबो नियम निथि थायो बे माबाखौ खालामनो नाजायोना बयहाबो दिनैहाय एराकदao सार बिथांनि बिसिजोंबो जों रायलायो मेदामजोंबो रायलायलायो थैदों ना थांदोंथ' बिथांनि गोसोआवसो दङ मोनसेसो खबरखौ होनो हायोब्ला दिनै बेखिनिखौबो दिनै नोंथांमोना मावनो हायाखै बेखिनिखौबो दिनै नोंथांमोना जेबो खामानि मावनायखौनो हायाखै दिनैनि दिनाव सोरबा गभर्नमेन्टआ सोरबा बिपिएफ फै सोरबा इउपिपि लानो फै बिथांमोनखौ जों बुंनाय जागोन थ' नोंथांमोना जुदि आं बुंनायखौ जुदि गाज्रि मोनो सोरबाया जुदि गाज्रि मोनदोंबा लाब गैया गाज्रि मोननानै लाब गैया दिनै हाब्रां सारमोननि खोथाखौ आङो बुंलांबाय थागोन एनडिएफबि हिसाबैब्लाबो जाखिनि हायो दिनैहाय जोंनि लिडारफोरा एनडिएफबिनि लिडारफोरा दिनै सिरि थाबाबो जानाय नङा बुंखांबाय थानांगोन सब जों रायखांबाय थानांगोन जेब्लासिम जों मोना अब्लासिम जोङो बिथांमोननि थैबाय होननायखौ जों बुंनो हानाय नङा दिनैनि सरकारा दिनै बिखौबो गबिन्द बिथाङाबो दिनैहाय बुंनो हानायनि नागिरनायनि दायथ'आ दङ रासिन दायथ'आ दिनै गबिन्द बिथांनाव दङ फेरेंगानाव दायथ'आ रासिन दङ गबिन्दजों फेरेंगाजों दिनै बिसोर सानैया बिथांमोनखौ नागिरनायनि दायथ'आ दङमोन दिनै मानो नागिरनो हायाखै मानो बुङाखै दिनैहाय दे बिथांमोना गोथाङैनो दङ होननानै मानो डिक्लेयार होनो हायाखै डिक्लेयार होनो उसुबिदा जादोंबा मिडियानि गेजेरजों जुदि उसुबिदा जादोंब्ला नोंथांमोना न'खराव थांनानै मानो जे बिसोरो गोथाङै दङ होननानै मानो बुंनो हायाखै मा हिसाबै बुंनो हायाखै दिनै मानो मा खारन दं बावहाय दिनै बिथांमोना दिनै गोमाना थानाया दिनै ओरैनो बर' हारिनि थाखाय गोमाना थायाखै नामा सोरनिबा थाखाय गोमायाखै नामा दिनै आं बेखौ दिनै सोंनो लुबैयो नोंथांमोना दिनै मानो नागिरनो हायाखै आरो मानो न'खरनि गारजेननो दिनैहाय मोजाङै फोरमायनो हायाखै
एक्स एनडिबि जाखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ गोथाङै दङ होननानै बयबो मिथिबाय। दिनैहाय भुटानावहाय जाखिनि गोमानानै दङ बिथांमोननि सायावबोथ' दायथ' दंना गैया फेरेंगा बिथांनाव? दायथ'आ गबिन्द बिथांनाव दंना गैया? बिसोरखौ जे सुलु लानायनि थाखाय खबर लानायनि थाखाय दङना गैया? गोथै दङना गोथाङै दङ? बेफोरखौ दिनैहाय दायथ'आ गबिन्द बिथांनाव दङ, फेरेंगा बिथांनाव दङ। बिथांमोना नागिरथारनांगौ आरो जुदि नागिराब्ला आं बिखौ दा जेबो होनथ'नाय जानाय नंला। मानो होनना बुङोब्ला दिनै हाब्रां सारा दिनै बै समावबो हाबा जायाखैमोन, बे समाव बेचेलरमोन। जों मोननायाव आं मोननायाव 98आवनो मोनदों, 98, 99 बे समावनो मोनदों। 2000 सनावहाय आं बिथां फोजौखांखौ आङो सेकेन्ड बेटेलियनावबो लोगो मोनदों, रायलायनोबो मोनदों आं बिथांजों। थ' बिथांमोना बे समावहाय न'खरनि मानसिनो बिदा बा फंबाय बिमा बिफानो जोङो होनांगौ दायथ'आ फेरेंगा आरो गबिन्द बिसोर सानैनाव दंजोबो आरो बड'सा बिथांमोननाव दङ। जायहा बिटिआर नैबे बिटिआरखौ गभर्नमेन्ट बिथांमोननाव दंजोबो। थ' ओंखायनो नोंथांमोना थाबैनो खबर लानानै न'खरनि मानसिनो मोजां खबरखौ होयोब्ला जागोन होननानै आं सानदों। थ' नोंथांमोना जुदि बिखौबो जुदि जेबो गुरुत्थ' लायाबा होनबालाय मानि सान्थि सुक्ति मानिथो पिस एकर्ड जाखो? एकर्ड जादोंबा इन्दि बिनि नामावहाय जेसेबां मुंख्लं जानाय सोरबा सासेनि थाखाय जायाखै दे, बियो समस्त बर' रायजो राजानि थाखायसो दिनै मुंख्लं जादों। आरो बेखौबो आं बुंलांबावगोन जे दिनैहाय जेसेबां मार्टियास जादों, जेसेबां मुंख्लं जादों एनडिएफबिनि मुङाव, जायहा मुंख्लं जादों बिथांमोननि नामावहाय दिनै मानो दिनैनि दिनाव गबिन्द बसुमतारी, फेरेंगा बसुमतारी, बि फेरेंगा नोंथांमोन सानैया मानो दिनैसिमबो मार्टियासटमनि नामावहाय मार्टियासफोरनि मुङाव जेनेरेलि दिनैहाय डिक्लेयार होनो हायाखै? नै बावहायनो मार्टियासटमा एक्स एनडिबिफोरनिया जागोन होननानै नोंथांमोनखौ बुङाखै जे न'खर न'खर गासैनोबो मार्टियासटम खालामनांगौ होननानै। बर' रायजो राजाफ्रा मोनसे मोजां जायगायाव लुबैदों जे एनडिएफबिनि जेसेबां मुंख्लं जानाय बिथांमोनखौ मोनसे जायगायावनो टम बानायनानै दोनगोन होननानै, मोजां रोखोमै सनानि हांखोजों लिरनानै दोनगोन होनना बुंदोंमोन। बोरो बहा दिनैसिमबो बेफोरखौ दिनै डिक्लेयार होनो हायाखै। थ' आं गोबां खोथाबो बुंला। थ' दिनैहाय जेसेबां जेलाव थानाय बिथांमोनखौ बरननांगौआबो फेरेंगा गबिन्द बिथांमोननि दायित्व। आरो भुटानावहाय हाब्रां सार, फोजौखां सार आरो एरागदाव सार बिथांमोनखौ नागिरनांगौआ गबिन्द, फेरेंगा नोंसोर सानैनि दायित्व दङ। बिथांमोना दङना गैला, मुंख्लं जाखो ना माखो, बेखौ डिक्लेयार होनांगौ, न'खराव खोन्थानांगौआ नोंथांमोननि दायित्व। आरो मोनसेखौ बुंबावगोन आं, जेनेरेलि मोनसे मार्टियासटम बानायनायनि खोथा, बेखौबो दिनै नोंथांमोना खोन्थानो हायाखै, बेफोरबो नोंथांमोननि दायित्व। जिहेथु जेनेरेलि मार्टियासटम बानायनायनि खोथायाबो बेबो नोंथांमोननिनो दायित्व। आं जाया न'खरा रान्दि जानानै आफादनि जानानै बिथांमोना मावनानै रान्दि जानाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम अननायखौ रासिन हरबावनाय जाबाय। आरो बिथांमोना दासान, नोंथांमोना सोरनिबा एगेन्स्टआव बुंदों बा सोरनिबा माबायावहाय बुंदों। अफ्रि दैमारि चेनेला सोरबा बिपिएफनि एगेन्स्टआव इउपिपिएलनि एगेन्स्टआव बुङाखै, सोरबा बिपिएफनि एगेन्स्टआवबो खोथाखौ बुङाखै। जाय सरखार फैगोन बिथांमोनखौनो बुंबाय थालांगोन। आरो रन्जन दैमारि सारनि खोथाखौबो बुंलांबाय थालांगोन। सब समाय आं जिखुनु समावनो बुंलांबाय थागोन। मैया दाखालि मोनसे भिडिअ हगारदों 23rd बेट्सनि खोथाखौ, आङो बिथांमोननि खोथाखौ बुंनायनि उनाव 23rd बेट्सनि खोथाखौ होनबावदों। जोङो दिनै गोबां दुखु दाहा खस्थ' लाबोदों। गाबोन नङाब्लाबो एसे थाबैनो सानसे साननैनि गेजेराव आङो भिडिअ मोनसे लाबोबावगोन। बियो जाहैगोन हाजो सायावसो खालामहैनाय जागोन। 23rd बेट्सखौ आङो बावहाय मोनसे भिडिअ लानानै लाबोगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनदोंबा शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। जायहा मोजां मोनाखै बिथांमोना कमेन्टबो दा खालाम। जायहा मोजां मोनदों कमेन्ट खालाम, शेयार खालाम, लाइकखौ मोनसे होनोखौ दा बावलां। गोजोन्थों।